खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव गोबां समफोरावनो गिख्रंथाव बांग्रिंनि गोहोमखौ नुनो मोनबोदों आरो खोनानो मोनबोदों। थांनाय माखासे दान सिगाङाव म्यानमाराव जानानै थांनाय गिख्रंथाव बांग्रिंनि गोहोमजों 2000निबो गोबां सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन आरो गोबां न'-बांफोरा सिलिंखार जालांदोंमोन आरो गोबां सुबुंफोरा जोखोमबो जादोंमोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला चाइना, नेपाल, पाकिस्तान, जापानफोराव गले गले बांग्रिं मावनायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोनबोबाय थादों। बेबादिनो रासियायाव फिन आरोबाव गिख्रंथावै 8.8 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिं मावदों आरो बे बांग्रिं मावनायजों सुनामि जानो हागौ होनना रासियायाव एलार्ट फोसावदों, जेराव रासियानिफ्राय जापानसिम खैफोदनि सांग्रांथि होदों। जापाननि खौरां एजेन्सिनि बायदिब्ला रासियानि कामचाटकान बोरिमायारि ओनसोलाव 8.8 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिंआ मावदोंमोन। दिनै फुंबिलि समावनो आमेरिका जिअलजिकेल सार्भेनि बायदिब्ला बांग्रिंआ लैथोमानि सिङाव मावदोंमोन, जायनि उनाव सुनामिनि सांग्रांथि खौरां फोसावनाय जादों। बांग्रिं मावजेननायनि जायगाखौ रासियानि कामचाटका पेनिनसुलानि सानजा बोरिमानि खाथियाव मोननाय जादोंमोन, जेराव रासियानि सुदूर सानजानि कामचाटका ओनसोलाव दिनै फुंबिलि समाव बांग्रिंआ मावदोंमोन। रिक्टार स्केलनि बायदियै बांग्रिंनि गोहोखौ 8.8 मेगनिट्युड गोहो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे समाव रासियाजों लोगोसे जापान, आमेरिकानि केलिफर्नियानि बोरिमायारि ओनसोलफोराव गिख्रंथाव सुनामि जागोननि एलार्ट फोसावनाय जादों। खौरां एजेन्सियाव बुंनाय जादों दि लैथोमायाव 3 फुटसिम गोजौ गुथाल सोमजिनो हागौ होनना बे बाथ्राखौ मिथिहोदों आरो बेयो गोबां ओनसोलफोरावनो खहा खालामनो हागौ होनना साननाय जादों। नैथि खौराङाव दङ थारैनो बिटिसिनि मोननै बर'नि मैखोम राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय समाव खौसे जामारगोन नामा? फैबाय थानाय समाव बर' हारिया खौसेयै खामानि मावलांनो हानाय मोनसे थासारि फैगोन नामा? बे खेबाव फिन आरोबाव बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा खुगा बेखेवदों। बिथाङा बुंदों, खौसेथि जानायखौ आंबो हास्थायदों आरो खौसेथिया सानसे नङा सानसेब्लाबो जाफुंगोन। जों खौसेयै सावरायनानै मोजां फिथाइ थायहोनांगोन। बेराफारसेथिं एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फैगौ आगस्ट दानाव बर'नि राजनितिक खौसेथिखौ लानानै फिन सावरायनाया जागोन होनना बे बाथ्राखौ बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आसा खालामो फैबाय थानाय समफोराव जाहाथे थाबैनो सावरायलायनायनि गेजेरजों बर'नि राजखान्थि दोलोआ खौसे जायो। थामथि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बिटिसि राजखान्थिनि खौरां। दान मोनसेल'सै जानो गोनां बिटिसि बिसायख'थिया सोर दोलोनि सरकार जागोन? बे खेबाव सोर बिटिसिनि चिफ जागोन? सोर दैदेनगोन फैबाय थानाय समाव बिटिसिखौ? नोंथांमोना गिबियावनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। सोरबाया बुंदों इउपिपिएलनि सरकार जागोन, सोरबाया बुंदों बिपिएफनि सरकार जागोन, सोरबाया बुंदों एपिबिनि सरकार, सोरबाया बुंदों बिजेपिनि सरकार। बेबायदिनो खायसेफोरा रन्जन दैमारि बिथांखौ चिफ खालामनो थाखाय एपिबि दोलोआव भट होनो खावलायदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बिथां गेदेमाया दासिमबो जोबथेसालियावनो दं। बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ दासान्दि मोनफ्रोमबो दोलोआनो लागासिनो दं। बेबायदिनो आरोबाव धोनस्री बियाबनि सिङाव गोदानै जोनोम मोननाय एपिबि राजखान्थि दोलोनि गुदि आफादखौ दाफुंबाय, जेराव गरायमारि एपिबि प्राइमारि कमिटिखौ दाफुंबाय। अदालगुरि जिल्ला एपिबिनि आफादगिरि हुनक दैमारिनि नुजाथिनायाव लाइमोन आइजो गांखं आरो गाहाय प्राइमारि कमिटिखौ दाफुंनाय जायो आरो गुबुन गुबुन सोद्रोमाफोरनो बिबान होनाय आजावनाय हाबाफारियाबो मेहेरगोनाङै थांनाय सानखालि जालाङो। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि 20थि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बायदिनो देग्लायबो उदखारि बेरेखा सानखौ चिरां जिल्ला बासुगावनि गयबारियाव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी पार्कआव फालिनाय जादों। दिनै हाबाफारि बादियै फुंबिलिनि आर'जखौ जागायनानै एबसुनि गोथार फिरफिलाखौ ससे बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर'आ जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि सावगारियाव बिबार बावजेनो। जोहोलाव बिथांनिनो आंगो बिसि बानुमति बसुमतारीया गोजोन आरो खौसेथिनि मुङै फारौ आरो बेलुन बिरहोयो। हांख्रायजानाय माननि आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि मानव गेदेर आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर', आसामनि केबिनेट मिनिस्टार उर्खावगोरा ब्रह्म, बारग' केबिनेट मिनिस्टार चन्दन ब्रह्म, एमएलए फारियै लरेन्स इस्लारि,
जिरन बसुमतारी, निर्मल कुमार ब्रह्म, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, चाइखं बसुमतारी, MCLA माधव सेत्री, आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म, क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि बारग' गोरायुं डक्टर दिमासा दैब्रां मुसाहारि, क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी, आसाम ट्राइबेल संघनि बोसोनगिरि, आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी आरो अल आसाम बर' गुदि फोरोंगिरि गौथुमनि गाहाय नेहाथारि तानेश्वर ब्रह्म दैमारि आरो बे हाबाफारियावनो बर'नि गोबां माहारियारि आफादनि बिबानगिरि, रायजो राजा आरो फरायसाफोराबो बाहागो लादों। भारत हादोरनि थाखाय फिन आरोबाव मोनसे गेदेर जाफुंसारनाय 30 जुलाइ 2025 एबा दिनै बेलासिनि 5:40 रिंगायाव इसर'आ श्रीहरिक'टानिफ्राय अख्रांमायाव बुहुम नायदिंग्रा ग्रहसा निसारखौ दैथायहरगोन। नासानि हेफाजाबाव जौगाहोजानाय बे ग्रहसाखौ बानायनो थाखाय 1.5 बिलियन आमेरिकान डलार खरसा जादों। मख'नाया गोनांदि 2392 किल'ग्राम ग्रहसाखौ सान सिनक्र'नस अरबिटआव दोननाय जागोन आरो बे ग्रहसाया 97 मिनिटनि उन बुहुमनि सोरगिदिं गिदिंगोन आरो 12 साननि उन बुहुमाव लैथो बिखं आरो बरफ बिखंनि सावगारि दैथायहरगोन। बे ग्रहसानि मिशन लाइफखौ 5 बोसोरनि थाखाय थि खालामनाय जादों। एसामिस फावखुंग्रि नन्दिनी काश्यपखौ जोबथारनायाव पुलिसआ एरेस्ट खालामबाय। फावखुंग्रिखौ पानबाजार पुलिसआ हान्था मेलानि पुलिसआव रेबथुमनाय मोनसे गसराव बिथांजोखौ खायो। बिथांजोखौ हरसे पानबाजार पुलिस थानायावनो सोंनाय फिन्नाय खालामदों। बबेखानि पुलिसआ दासिम फावखुंग्रिनि बेरेखायै दायनि सोमोन्दै जेबो फोरमायथि होआखै। मख'नो गोनांदि 25 जुलाइ खालि नोगोरमानि खोला गावआव जानाय मोनसे जाब्रबथायाव नन्दिनीआ गावनि गारिजों सासे सेंग्राखौ सौख्रांनानै जिउ खहा खालामदोंमोन। बेनि उनाव सेंग्रानि थैनायनि बेरेखा नखरनि सोद्रोमाफोरा नन्दिनीखौ हमनांगौनि दाबि दैखांदोंमोन आरो गोबां आफादफोराबो बिथांजोखौ हमनांगौनि दाबि खालामदोंमोन आरो बे दाबि बादियैनो बिथांजोखौ एरेस्ट खालामनानै पुलिसआ गावसोरनि आवथायाव लानानै थाङो आरो माखासे साननि थाखाय बिथांनि सायाव गोख्रोङै सोंनाय फिन्नाय खालामगोन होनना मिथिमोनदों। बिश्वनाथ जिल्लानि हाइलाकान्दि पुलिस थानानि अफिसार पंकज सिडलारनि दैदेननायाव मोनसे अपारेशन खालामनायाव मंगलबारनि बेलासिनि 3:20 रिंगासो समाव गान्जाजों लोगोसे सासे दावबायारि बासनिफ्राय ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिजय मुंनि बासआ तेजपुरनिफ्राय लखिमपुरसिम दावबायारिफोरखौ लांगासिनो दंमोन आरो बे बासावनो सासे फालांगिरिया गान्जाखौबो लांगासिनो दंमोन। बेनि उनाव पंकज सितलनि दैदेननायाव हाइलाकान्दि पुलिसनि मोनसे हान्जाया बराइघाटनि माहारियारि राजा लामा 15 गारि नायबिजिरनाय समाव हाबाफारिखौ जागायदोंमोन आरो बे जागायनायावनो दावबायारि बासाव सहैनायनि दान्दिसे उनावनो पुलिसनि हान्जाया थाथ'होयो आरो बासखौ नायबिजिरो। नायबिजिरनायनि लेखायै सन्देह गोनां सासे सुबुंखौ हमनो मोनो आरो गासै 4.8 किल'ग्राम गान्जाखौबो जब्द खालामनो हायो। गान्जाखौ जब्द खालामनायजों लोगोसे बिसोरो सनितपुर जिल्लानि तेलामारा पुलिस ओनसोलनि बिदिमान तामा मुंनि सासे सुबुंखौ खायो, जाय बासखौ बाहायनानै गान्जा बाहायनायाव लोब्बा दंमोन होनना मिथिहोदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।